फंबाया जोबोर हेन्डसाम वाव नायनायाव सिख्लाफोरा मेगन खेबबाय नामा सानैबो सिभिल ड्रेसाव फैदों अबेबा बेरायहैदोंमोन नामा बिनानावमोना सानैबो सिभिल ड्रेसाव फैदों अबेबा बेरायहैदोंमोन नामा बिनानाव वाव बबाव बिनानाव बुंनानै हो Korea, super handsome fungpaya. Fungpaya super handsome. Wow, naiknya. Setelah berapa minggu kepen apa? Korea. Dah, fungpaya orang mana dong nak ya? Oh, fungpaya introduction mana? Introduction kau kena kan? Akhirnya pada semua hari ang berang apa nih kami? Berang apa nih kami? Apa ini? Gila ber introduction ah, sebaik. Post office Kamar Desa PS Sunda PIN number 78170 Boria dah pembayaran mana dong lagi ya hah halo dah pembayar स्टेजनिफ्राय बिलुन मोनसे लानानै गावनि मोजां मोननायखौ लांफैनांगौ बिलुन हाय बुंबाय बेखां बिलुन गोजाखौ आसाम बिलुन गोजाखौ ससमाkan masih nuyu Korea गावनि आराम मोननायखौ लांफैनांगौ फंबाय गाहायाव फैनानै फंबाय लांफैनांगौ फंबाया Langkai langkai mana? Sini nggak? Karena memang orang ikan. Sekian ya nama ni, Korea. Pinang ko binawa. Oni, onamika. Action group lana nabe. Onamika. So, tolong bilang katanya. Hai siale. Boleh. Wow, saya menjawab semuanya. Dah, binaangan kau ni introduction kau nanggung. Saya pun civil dress apa dia? Oba beraihidingmon nama bidanawmona. Saya pun civil dress apa dia? Oba beraihidingmon nama bidanaw. Bawa bidanaw, bunga niyo. Mana sao? Korea. Deh, senang ni, segera. Mana so sangat bang, hangon. Dah, binanawa kau ni introduction kau kau. Panas ni. Baby mah, ini ada di sini. Hai ni mah ada Mika Brongho. Aku seniman prepare. Tahu yang pilih nak karena pikir. Hari tu. Scooty prepare. Serni scooty. Serni. Wani. Wah. Amai kau dah. Wah ya. Pemuda kau mana wah? Awak ada ke? Zara sekali. Mak kena beri kena itu. Dunia apa? Dah. Senang macam ni. Bina nama masalah orang sana macam mana?
Wah. फंबायालाय Siapa kalau bang? एखेयानो जागोनदां सानैनाबो Undurane pun rakyat dayu. Bagusnya. Iya. Dania, नोंसोर सानैनि गेजेराव मोनसे स्पेशल फैबाय सानैजों दा राखिसो खानांगौ जाहैबाय दिबोसो जानांसिगोन दानिया बिदि ओइ बेखौ एक्सन टीम मिस्टार बिर खामब्रम बर'आ दा राखि हैनांगौ सानसेल' दै दिनैल' राखि गाबोननो जोबगोन बियो दिनैल' दिनैबो नङा 2 घन्टानि थाखायल' मानो बोरै जागोन बिदिबा र बेनि सिगां जोङो मोनसे सोंग्रोनि फंबाय आरो बिनानावमोननियाव फार्स्ट जेब्ला लोगो मोनलायदों बबेयाव लोगो मोनलायदों होनबा बिनानाव आरो फंबायाव ना बबेयावमोन जायगाया मा स्कुल वाव मा क्लासाव वाव नोंनिसो नोंसोर दा बियो बरिया माने बिब' बिनानाव फंबायनि जाखानांगोन दानिया सोर प्रप'ज खालामजेनग्रोनायमोन दे नायाब्ला सोर प्रप'ज खालामजेननायमोन सिगाङाव दे बुंनानै हो खेबसे नुनायावनो आं पागलि जाबाय खेबसे नुनायावनो आं पागलि जाबाय बरिया दे सोरमोन दे खोन्थाना हो खोनायाखै नङा सोर प्रप'ज खालामजेननायमोन नोङो सानैबो वाव सानैबो मा खनसे एक टाइमावनो नामा माब्लाथो सोर सिगांमोन होमबाथ' नोंसोरो जोंनो लाभ स्ट'रि खोन्थानांसिगोन लाभ स्ट'रि जागायजेननायनिफ्राय खोनाया बिनानाव प्रप'ज खालामनाया मबाइलजों खालामनाय ना ओरैनो रियेल फेस टु फेस खालामनाय मबाइलजों माजों इन्स्टा ना वाट्सएप इन्स्टा अबावथ' वाट्सएपखौ मोनग्रोनो इन्स्टाखौ मोननो हागोन फंबायालाय मासि लाजियो एसेबां सिगाङाव फै फंबाया फंबाया दा गोसोखौ बोरै मोनदों माथो हाजियानो लोंला होमब्लाथ' नोंसोरनि गेजेराव मोनसे फैले सोंनांगोन नोंसोरनि गेजेराव खनबेसे नांलायनाय जाखो गारहांलायनाय जाफेराखै मालाबा नांलायफेराखै नांलायदों मा होननानै नांलायनाय मानि थाखाय ना फंबाया सोरबा सिगाङाव आराम मोननाय सासे थिखोबावदों नामा बिदि नङा आच्छा दे होमबा सानैबो मोसाना फैनांसिगोन गोजोनबाय ओइ बाहागि फिल्मनि बे रमान्टिकनि माबालाय सल'आ टाइगार श्रफनि सल' दामना होनाय गालानि गेम नामा दे लागाव आखाइ हम सानैजों आखाइ हमलाय आखाइ हम Bori akan kumpul. Apa pindah kamu sana apa enggak? Pindah kamu sana enggak? Kau sampai sekarang pindah nawa?
थांनायावबो आं प्राइज होनो मोनदों बिनानावनो 100 थाखा ओइ दामनाव बुजिगा ओइ थांबायसो हनै